खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ सो दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान रस्ट भिडिअ लाबोनो नागिरदों सो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो आरो आसा खालामो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों सो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला फैदो दानिया दिनैनि भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ बुंनानै लाखानो सानोदि जायफोर बिथांमोना रस्ट भिडिअ नायनानै मोजां मोना बिथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो जायफोर बिथांमोना रस्ट भिडिअ नायनानै मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बे भिडिअआ रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय नङा जास्ट रंजानायनि थाखायल' जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो आं बे भिडिअखौ खालामदों सो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै रंजानाय लादो एन्टारटेनमेन्ट खालामदो लेट्स गो मानसिफोरनि गोसोखौ बे लाइकि टिकटक फाग्ला खालामजोब्बाय बे मोननै एप्सआ तामाम हाइलाइट नाय बे सासेखौ अबस्थायानो काहिल नायनाय लोगोफोर नायनाय हनै दान्दिसेनि थाखायल' नोंसोर गोजोननाय लानानै मा जानो ससियेल मिडियायाव गोमोर रोङै मोनसे नोंसोरनि जारिमिन जानानै थाबाय नों बेखौ मिथिदोंना खोनासं बिनानाव बबे रायजोआव जोनोम मोननाय नोंसोरो बबे रायजोआव जोनोम मोननाय मा हौवा जानो हांमा थानाय नामा नोंसोरो साला हिनजाव जानानै हौवानि ड्रेस गाननानै जौ लोंना दिन्थिफ्लानाय बबे रायजोनि नोंसोरलाय ससियेल मिडियायाव बेबायदि खालामनाया नोंसोरना मोजां जायाखै बिनानाव लोङोब्लाबो नोंसोरो ससियेल मिडियायाव बिदि दिन्थिनाङामोन बदनाम ओरैनो फैदो लोगोफोर दानिया गुबुन मोनसे भिडिअखौ नायलायदिनि नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया नाङा था दरकार गैया नोंलाय सोर लानो दोलै थौ बे बटल लानानै दिन्थिनायनि अनगायै आरो जेबो खामानि गैला नामा नोंसोरहा ओइ लाजिनो रोङैफोर आसलते बिसोरो हौवा जानो जोबोद गोसोमोन बेनिखायनो गामसा गानदों जौ बटल लादों आरो रंजागासिनो दङ देग्लायनि बे जोनोमाव बिसोरो हिन्जाव महर जोनोम मोनबाय फैगौ जोनोमाव बिसोरो हौवा महर जोनोम मोनथों बेनो आंनि इसोरनि खाथियाव आरज फैदो लोगोफोर जों दानिया नायदिनि गावबा गाव गानग्रा जोमग्रा सिखौ बायनो हायि साबेसे दङ नायदिनि फैलायदो बेखिनिल' नङा र' लोगोफोर आरो दंबावो नोंथांमोना नायनानै ला दानो थांथ'नो नाङा र' लोगोफोर दंबावो र' नाय इस राम बे सासेखौ नायलाय अबस्थायानो गैया बबे आदिम जुगनि मानसिलै बि दंफांनि बिलाइ लादों आरो मा होनो खोमायाव मा बि दंफांनि बिथाइजों खोमा गानदों सिसि अबस्था सेस खालामजोब्बाय नोंसोर मा बै समनि मा हाग्रायाव थानाय समखौ दाबो गोसोखांदों नामा हाग्रायाव थांफिननो गोसो जादों नामा नोंसोर हा थोट्स फाग एसेबां मोजां बर'नि आर'नाइ हाजो आगरजों समायना रमायना दाफबनाय बे आर'नाइखौ नोंसोर बेबायदि अबस्था खालामबाय लासिं सिं मा नोंसोरहा बर'नि आर'नाइनि सायाव एसेबो अननाय साननाय गैला नामा बेयो बर'नि जि बर'नि आगर बेखौ नोंसोर बिदि खालामनो नाङा मिथिबायना बेयो बर'नि सन्मान दङ बेजोंनो बर'आ सन्मान सिनायथि मोनो मिथिना मिथिया नोंसोरो लाजि गैयैफोर गावनि देहायाव जेसेबांखिनि सि नांगौ बेखौनो मिथिया नामा नोंसोरो बायना लानो गियान गैया हा बायना लानो गियान गैया जेसेबांखिनि सि नांगौ नोंसोरहा लासिं सिं बेफोरजों बोरै जानांगौ माबायदि दावगागोन बिदिबा हारिया हा
गावनि हारिखौ सिनायथि होग्रा मोनसे आर'नाइ जिजों नोंसोरो गावनि देहाखौ खोबथेदों लाजिनो रोङैफोर थोस सालाफोर गार लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय